हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गोरोन्थि दासान। बियो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुलै नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आबुल, रैसु, सुबुं, जुलि, नमिता, टफि, बिजय। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुलै नायाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लादो आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय नोंथांमोना दा नयन क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो आं बिथांनि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैबाय थानो हायो। नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।